आं स्माinaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 4 जुलाइ दिनै फुंबिलिनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोजोनथाव खौरां। सिंखाय बर' सावथुननि साथाम सावथुनगिरि बिथांमोना एशियान आइकननिफ्राय बेस्ट एवार्ड मोननो हादों। बेस्ट प्रडिउसार एवार्ड महरै ममता नार्जारी बिथां आरो बेस्ट एक्ट्रेस एवार्ड महरै हेलिना दैमारी बिथां आरो बेस्ट डाइरेक्टर एवार्ड महरै राजा नार्जारी बिथाङा मोननो हादों। गाबोन 5 जुलाइआव सानसेनि हाबाफारि लानानै खुंजागोन मिरु बिसानि बिबान सोलायनाय हाबाफारि। बे हाबाफारिखौ खुंलादों सनितपुर जिल्ला बिसानि सिङाव थानाय ढेकियाजुलिनि सुवाहिद स्मारक उद्याननि हलाव। बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै मैया सनितपुर जिल्ला बिसाया खौरांगिरि मेलनि गेजेरजों आबुङै फोरमायथिदों। इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। बर' रावा आसामनि मावख'आरि राव। जेब्ला बिस्वजित दैमारी बिथाङा आसामनि बिधान सभानि बुंथिगिरि दङमोन अब्ला बिधान सभानि प्लेकार्डफोराव असमिया इंराजिजों लोगोसे बर' रावखौबो बाहायनायखौ नुनानै आङो गोग्गादोंमोन, नाथाय बुंथिगिरि सोलायनाय लोगो लोगोनो एसेम्ब्लिनि साइनबर्डनिफ्राय बर' रावखौ बोखारनायनि जाहोनखौ बुजिनो हायाखै होनना मनरन्जन बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि मिरुनि बिथोन बायदियै मैया अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेसन क'क्राझार जिल्ला आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनानै लायो। बे जिल्ला आफादखौ मिरु आफादनि गाहाय नेहाथारि कृष्ण कान्त बसुमतारी बिथांनि लोगो आफादगिरि बिमल कुमार बसुमतारी बिथांनि नुजाथिनाय आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासैबो दखरा आफादनि मावथिफोरनि नुजाथिनायाव दाफुंनाय जादों। भेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बनसुनिफ्राय खौरांगिरि मेल लादों। बस्ता मोनसे आलुआव दरसे गेसाव थायोब्लानो गासैबो आलुआनो गेसाव जायो, बेनिखायनो जोङो आलादा जादों होनना जहन बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। रायजोखौ आं मोनसे क्लियार मेसेज होनो नागिरदों। आफादा थिगानो, नोंथाङा थिगखौनो सोंदों। जिहेतु थांखिया मोनसेनो आफादा मान मोननाय, बिनि जाहोनखौ आं बुंनो थांगासिनो। जिहेतु आलु बस्थायाव दरसे आलुआ सेवबा गुबुन बस्थायाव थाफानाय आलुफ्राबो थिग गाज्रि जाफालांजोबो ना। ओंखायनो बै माखासे आलुखौबो जों फोथांना लाखिनो, जाहाथे बिनि पयजना बैयाव हाबनाङा, बेखायनो जों बेखौ सन्देरा बा बादेरा, बे बुस्थुखौ नोजोर बोनानैसो जों बे आलु दरसेखौ थख' खालामनाय जादों। आरो बे आलु दरसेखौ जोङो सोरबा सासे सानैनि डिसिसनाव खालामनाय जायाखै। बेखौ मोनबा डिस्ट्रिक्टखौ लानानै सानब्रै केबिनेट जदों। सानब्रै केबिनेट जखांनायनि उनावसो फाइनाल हाउससिम, बेयाव गासिबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनिफ्राय लानानै बोसोनगिरि बिथांमोनखौ लानानैसो जानाय मोनसे बे हाबाफारि। ओंखायनो बेयाव जेबो मेसेज पाब्लिकफ्रा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। आलादा रायजो बड'लेण्डखौ नैबे जोंनि ब्रिटेन इस्लारि बिथां आरो मनन्जय दैमारी जोंनि चिफ एडभाइजार बिथां दैदेननाय आफादानो लाबोगोन आरो जोंनि आफादानो रायजोफोरजों दं। बिथांमोननिसो बाथ्रा जाहैबाय। दा बिथांमोनखौथ' आं दहाय बुंखाबायना आलु थरसेखौ मारै एरख'दों। दा बिथांमोना एरख'खांनायनि उनाव जोंनि खिबु उनावहाय मा खामानि मावो मावा बेजोंथ' जोंहा जेबो खोथा गैला। जोंनाथ' थांखिया जाहैबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायसो। जोंनि कनसेप्टआवसो खामानि मावो, जोंनि थांखिफोरखौ लानानैसो जोङो खामानिखौ मावो। स' जों बिसिनि एक्टिभिटिसफोरखौ बारा नोजोर होबाय थानो सम गैया आरो जोंहा गोनांथिबो गैया होनना आं सानो आरो। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव तामुलपुराव पिडब्लिउडि आरो पिएनडि बिफाननि सायाव रिभिउ मेल खुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारी बिथाङा। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। আমি ইয়াৰ পৰা ইয়াত শিফ্ট কৰিব বিচাৰিছো, এইটোহে পাগলা মানছি। কিমান দিন হৈছে চৰকাৰ, পইচা আহিছে নতুন, ছেপ্টেম্বৰত আহিব। বাকী কাম কৰা মানুহ যদি আছে আহক, মই কৰিব দিম। বাকী নকৰে না কোনো। কিন্তু এতিয়া পইচা নাই, খালী হাত। এইবাৰ জুলাইত বাজেট হ'ব, ইয়াৰ পিছত দেখা যাব।
কিন্তু বাকী কৰা মানুহ যদি আছে আহক মই কৰাই দিম অৰ্ডাৰ দিম মই ডিপাৰ্টমেণ্ট আৰু ফাইনেন্স কমিশ্যনৰ গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ আৰু গভৰ্ণমেণ্ট অফ আছামৰ 24-25-26-26 যিখিনি প্ৰগ্ৰেছ ৰিপৰ্ট কাম কৰা সেইটো আমি ৰিভিউ কৰিছোঁ আৰু তামোলপুৰ হিচাপে বেয়া হোৱা নাই মই যিখিনি চালোঁ PWD ৰোডছ আৰু বিল্ডিং দুটাও ভাল প্ৰগ্ৰেছ 24-25 আৰু 25-26 নতুনটো নাই এতিয়া আহিবহে আৰু PNRD ডিপাৰ্টমেণ্টৰ যিখিনি দেখিছোঁ বা আমাক দেখুৱাইছে বেয়া নহয় তামোলপুৰ হিচাপে প্ৰগ্ৰেছটো চব ভাল আৰু ফাইনেন্স কমিশ্যনৰ ঠাইত হওক আন ঠাইত হওক যিখিনি কাম চলি আছে ভালে তামোলপুৰ হিচাপে বেয়া নহয় খুব ভাল প্ৰগ্ৰেছ আৰু আমি আকৌ কৈছে আপোনালোকে আজি যিখিনি ৰিপৰ্ট দিলে আমাক সেইটো আকৌ আমি ছেপ্টেম্বৰ চেষ্টা কৰিম মই আকৌ ৰিভিউ কৰিবৰ কাৰণে যিখিনি আদৰা আৰু কিছু প্ৰগ্ৰেছ বাকী আছে সেইটো ছেপ্টেম্বৰ বা অক্টোবৰৰ ভিতৰত শেষ কৰিব পাৰিবতো তো অক্টোবৰ ধৰি লওক বা ছেপ্টেম্বৰ লাষ্ট আকৌ ৰিভিউ কৰিম আৰু পাছ স্যাৰ আমাৰ ঘাইকৈ ৰাষ্ট্ৰীয় ঘাইপথ তামোলপুৰৰ পৰা দৰংগা মেলালৈ 127 ওদালগুৰি ৰোডটো একেবাৰে বেয়া আপোনালোকে বেয়া কৈছে মইতো এইটো ৰাস্তাতে যোৱা খালিও অলপ চলপটো থাকে তামোলপুৰ ওদালগুৰি পথটো একেবাৰে এইটো কাৰণে অলপ চলপটো আছে এইটো মেৰামতিৰ কাৰণে আমাৰ PWD ইঞ্জিনিয়াৰসকলে চাই আছে কিমান দিন হৈছে চৰকাৰ পইচা আহিছে নতুন ছেপ্টেম্বৰত আহিব বাকী কাম কৰা মানুহ যদি আছে আহক মই কৰিব দিম বাকী নকৰে না কোনো এইটো যদি কোনোবা বাকী কৰা কণ্ট্ৰেক্টাৰ আছে আহক মই কৰিব দিম এতিয়া নতুন ফাইনেন্সিয়েল ইয়াৰ এই যে আমি নতুন চৰকাৰ এইবাৰ জুলাইত বাজেটহে হ'ব না জুলাইত বাজেটহে হ'ব তামোলপুৰৰ কাৰণে বিশেষ পেকেজ হ'ব নেকি স্যাৰ ৰাস্তা ঘাট নিৰ্মাণৰ ক্ষেত্ৰত কি পেকেজ বিশেষ ৰাস্তা কৈছোঁ মই পেকেজ এনাউন্স কৰিব পাৰে একো ডাঙৰ কথা নহয় কৰিম মই কিন্তু এতিয়া পইচা নাই খালী হাত এইবাৰ জুলাইত বাজেট হ'ব ইয়াৰ পিছত দেখা যাব কিন্তু বাকী কৰা মানুহ যদি আছে আহক মই কৰাই দিম অৰ্ডাৰ দিম মই আপুনি এইটোৱে সুধি থাকে প্ৰমোদ বড়োৱে যিটো চাকৰি দিছে নিয়মীয়াভাৱে চাকৰি দিলেতো তেতিয়াই চিধা হ'লে হয় কিন্তু ভেজালত থাকিছে সেইকাৰণে আমি এতিয়া চিজন কৰিছে যিসকল জেনুৱেল সেইটো 100% বিদেশীত উচ্ছেদ হ'ব নেকি এইটো উচ্ছেদ কিহৰ উচ্ছেদ দেখিছে আপুনি উচ্ছেদৰ কথা এটা চলি আছে যে এইটো উচ্ছেদ কয় আমি ইয়াৰ পৰা ইয়াত চিফ্ট কৰিব বিচাৰিছে এইটোহে পাগলা